YouTube channel Minakshi आं दिनै गांसे ब्लाउस बानायना नोंथांमोनजों शेयार खालामनो नागिरदों। ब्लाउसनि कानिया नैबेयो सिलभार कालारनि, ओमफ्राय आरो लाइनिं दङ नै बेफोरबायदि। ओमफ्राय बेफोरो बेसे मिटार, लाइनिं कानि बेसे मिटार आं हानानै दिन्थिलांगोन, फारसेनिफ्राय गाननानैबो दिन्थिगोन। नोंथांमोना नायनो हागोन, आं सुथाबखांना गाननानै दिन्थिगोन। आं हानायनिफ्राय दिन्थिलांनोसै। आं कानिखौबो ब्लाउसनि थाखाय बेसे मिटार नांगौ गासिखौबो खोन्थालांजोबगोन। बेवहाय आं कानिखौ 1 मिटार लादो, ग्रोब 1 मिटार बे ब्लाउसनि कानिया। ओमफ्राय आरो लाइनिंखौ लादो आङो आधा मिटारल' लादो, 50 सेन्टिमिटार दङ। लाइनिंखौ बारा नाङा, ओरैनो आङो सिङावल' होगोन, आखाइफोराव होआ आरोना। ओमफ्राय बेखौ जोङो बेफोरबायदि गोलाव ना बे कानिया, बेखौ जों ओरै थनना लानोसै। नोङो फ्रन्ट साइड जा थननानै हाबाबो जेबो नङा, बेक साइड जा थननानै हाबाबो जेबो नङा। ओमफ्राय आं बेखौ एसे बेफोरबायदि थननानै हानोसै दा। ओमफ्राय बेखौ सुगोन जोङो। ओमफ्राय जोङो गिबियावनो ब्लाउसनि गोलावखौ लागोन जोङो 14 इन्च। ब्लाउसनि गोलावखौ जोङो 14 इन्च लागोन। बेफोरबायदि सुनानै 14 इन्च लागोन। ओमफ्राय नैजा गुवारा थाहैनांगोन जोंनिया। गुवारखौ आङो 9 सिम लागोन। इयाव 36 नि जाहैयो, 9 बा 8 बो लाजायो, नाथाय आङो बेयाव 9 लागोन। 8 बो लाजायो, थेवबाबो आं ब्लाउसखौ हाखावनाय बानायाना, ओरैनो स्पर्टिं बायदि गाननानै नैबे गाहायाव खाथाबनाय बानायगोन ना, बेनिखायनो जोङो बेखौ 9 सिम लागोन आरोना। ओमफ्राय बेयाव सुनो थाखाय 1 इन्चि दोनगोन बेफोरबायदि। ओमफ्राय दा आङो बेखौ दिन्थिलांनोसै। सुनानै आङो कालार फोनजोबना लागोन बेयाव, बेखौ दिन्थिलांनोसै। बे ब्लाउसखौ बेफोरबायदि उल्था थननानै लाबाय। ओमफ्राय बेवहाय दोङो गुवारा, ब्लाउसनि गुवारखौ जोङो 10 लादो, 10। ओमफ्राय गिबियावनो ब्लाउसनि गोलावखौ लाग्रोगोन जोङो। ब्लाउसनि गोलावा बेसे जानांगौ? 14 इन्च। 14 इन्च जानांगौ। नैबे 14 इन्चआव सिन होबाय। ओमफ्राय थननायनि मानायनि जानानै थननानै 13 इन्च थाहैगोन ब्लाउसआ। खिन्थु गाननायाव 14 इन्च गानो बयबो, नाथाय आं 13आवनो जानाय मोनो आरोना। ओमफ्राय आं बेनिखायनो 13 लाबाय ब्लाउसनि गोलावखौ गिबियावनो। ओमफ्राय आरो गुवार लागोन। एबार बिखानि गुवारखौ जोङो 3 लागोन। 3 लाबायना, ओमफ्राय बारायदेरनानै ओजा 2.5 लागोन जोङो। नैबे 2.5 सिम लागोन। बेयाव मोनसे सिन बोबावना होनोसै। ओमफ्राय नै ससे फैनानै बेवहाय चेस्ट लागोन जोङो 9। बेयो थननायखिनिनि थागोन। आरो जोङो गोथौखौ लागोन, ब्लाउसनि गोथौखौ 6 लागोन। ब्लाउसनि गोथौखौबो नांगोन ना, 6 ना। ओमफ्राय नैयाव जोङो 1.5 लागोन, 1.5 इन्चि। ओमफ्राय नैजाबो जोङो, बेयो सिगांनि साइडनि जागोन। सिगांनिखौ बेफोरबायदि बानायना लागोन। ओमफ्राय बेफोरखौ बेयाव ओरै खेमसिदो हालांसिगोन। बेखौ ओरै हानानै लासिगोन आरोना। बेयो ब्लाउसआ फ्रन्ट साइडनि जागोन। फ्रन्ट साइडनिखौ F लिरना लानोसै जोङो, नङाबा कनफिउस जागोन। ओमफ्राय आरो बिदिनो समान एखे जाबनानै बेक साइडनि गांसे हाना लागोन। ओमफ्राय बेयावबो गासिबो एखे बेखिनियानो सुजोबनांगोन जोङो। मात्र जों माखौ लानांगोन? फ्रन्ट साइडनिखौ, बियो जाबायना। ओमफ्राय बेक साइडनिखौ जों लानांगोन। बे ब्लाउसआ बियो सिगांखैजानि बिखानि गोथौ ना, ओमफ्राय बेक साइडनि बिखुंखौ सोरबा बेसे गोलाव, बेसे गोथौ गानो। ओमफ्राय जेनेबा 7 गानबाथाय एसेयाव बारायनानै जाहैगोन आरो बे गांसेया। दा बेयो फ्रन्ट साइडनि गांसेनि सिगां जानि। बेक साइडनिखौ आं बेजोंनो थननानै दिन्थिलांगोन। ओमफ्रायो बेयो फ्रन्ट साइडनि जाबायना, ओमफ्राय नैबेखौ ओरैहाय थननानै बेजोंनो हाफाबा बेयो बेक साइडनि जासिगोन। बेयो फ्रन्ट साइडनि, ओमफ्राय बेजोंनो थननानै बेखौ हाफाबा बेफोरबायदि पिस दं, बेखौ हाफाबा बेयो फ्रन्ट साइड, बेयो बेक साइड जासिगोन। दा जों बेखौ हानोसै।
बेक साइडनि ओजानिखौ बेखौ एसे ओरै गुवार दोननांगोन जों आरो बेखौ जोङो नैबे एसेसेयाव हास'गोन गोथौखौ बेनिखौ गोथौखौ एसेसे लागोन बे फ्रन्ट साइडनि जाबाय बे बेक साइडनि जाबाय बेक साइडनि ब्लाउसखौ आङो इउ सिस्टेमनि गाननो बाबाय डाइरेक्ट बक्स सिस्टेमनि गाननोसै दा जोङो ब्लाउसखौ बेफोरबायदि लाबाय ओमफ्राय नैयो फ्रन्ट साइडनि ब्लाउस आरोना ओमफ्राय लाइनिंखौबो समान बेजों हानानै लाबाय ओमफ्राय सुलांग्रोसिगोन आरो सुनानै बेलथायना होगोन जों ब्लाउसखौ दा बेखौ बेनिफ्राय ओरै गिदिंनानै सुलांनानै लानोसै ओमफ्राय बेलथायगोन दा बे गांसेखौबो बेफोरबायदिनो बेक साइडनिखौबो बिदिनो सुलांगोन बेखौ जों बेफोरबायदि सुथेना लाबायना ओमफ्राय बेखौ जोङो ओरै बेलथायनानै बेफोरबायदि बेलथायबा जाखाबाय आरोना ओरै सिंजा ओरै थाहैयो दा आङो नै बेक साइडनिखौबो लाबाय बेफोरबायदि लाइनिं होना लाबाय नैजा ओरै बेक साइडनि जाहोनियो बेफोरबायदि समान हाना लाबाय बेखौबो बेफोरबायदि ओरै सुलांनोसै आरोना सुनानै बेलथायना होगोन दा बेयो बेक साइडनि ओमफ्राय बेयो फ्रन्ट साइडनि बेखौ जोङो गांनैखौबो ओरै मोखांजों जाब्बाय ओमफ्राय बेयाव ओरै सिलाय होगोन बेयावबो सिलाय होगोन ओमफ्राय बेलथायनानै ओरै सिद्दा खालामगोन बेखौ आं जरायना लानोसै बेफोरबायदि आखाइखौ फाफ्लिनि 5 hours later ओमफ्राय आंनिया ब्लाउस सुथेबाय थानायानो मेचिनानो हामा जाना होबाय नै दा फाहामगासिनो दादाया बेफोरबायदि अबस्था जाना होबाय आरो मायाबा लुज जाखो ओमफ्राय सिलायानो थाया जानानै होबाय ओमफ्राय दा फाहामगासिनो फाहामबासो सुथेफिननोसै मायबा हामा जाना होबाय the next morning ओमफ्राय मैया आंना ब्लाउस सुथाबबाय थानायाव मेचिना हामा जाना होननानै सुथाबस्लाबजोबनो मोनासै ओमफ्राय आं दा बेखौनो सुथाबफिननो नागिरदों नोंथांमोना नायलांबाय थादो बे मोननैबो साइडआ जाबाय ओमफ्राय आं दा बेखौ बेलथायना होनोसै बेखौ जोङो बेलथायबा ब्लाउसआ नै बेफोरबायदि जाबाय आरोना बेयो फ्रन्ट साइडनि ओमफ्राय नैबेयो बेक साइडनि जाबाय
ओमफ्राय दा जोङो बेवहाय आखाइखौ लगायनो हासिगोन आं आखाइखौ हानो बावदोंमोन माने आखाइयाव आं बेफोरबायदियाव ओरै हालौनाय डिजाइन होना बेयाव खाहैनाय खालामदोंमोन ओमफ्राय आं आखाइखौ हानो बावदोंमोन दा आखाइनि हानायखौ दिन्थिना होनोसै बे आखाइनि गलखिनिखौल' हानो बावदों आङो बेलेगखौ हाजोबदोंमोन बेयो दा बेखिनि जाथ'बाय बेफोरबायदि हाना लाबाय जोङो ओमफ्राय आखाइ जाहैगोन बेफोरबायदि ब्लाउसनि आखाइ जाहैगोन आरो दा जों बेयावबो नै बेफोरबायदि ओरै होनानै सुथेलांगोन बेखौ ओमफ्राय बेलथायनानै होगोन बेखौ फ्रन्ट साइडजानो लानांगौ बेफोरबायदि ओमफ्राय बेयाव ओरै बेखौ सुथेलांगोन नै आं बेखौ बेफोरबायदिल' सुथाबना दोनबाय ओजा फ्रन्ट साइडजानो सुदों आं नै ब्लाउसनि फ्रन्ट साइडजानो ओमफ्राय बेखौ आं मा खालामगोन बेफोरबायदि ओरै बेलथायनानै ओरै खालामनानै ओमफ्राय आखाइदो बिजिदो सुना लागोन आरोना मेचिनदो सुवा आङो मेचिनदो सुनायखौ आं गावनो गाव माने मोजां मोना आरोना आखाइदो इदि सुनानै फिसा फिसा हात सिलाय होनानै लागोन ओमफ्राय खावसेजाबो नैबे खावसेजाबो बेफोरबायदि बानायनानै लाबाय आं नै ओमफ्राय जाबो हात सिलाय होनानै लागोन नै बेफोरबायदि दा आं गस्लाखौ सुखांबाय नै बेयो फ्रन्ट साइडनि ना ओमफ्राय बेयो बेक साइडनि जों गस्लाखौ बेलथायना लागोन गस्लाखौ बेफोरबायदि बेलथायना लानानै जोङो ओरै सुलांसै आरोना आखाइनिफ्राय बिदि फारसे ओजाबो आखाइनिफ्राय फारसे ओरै सुलांगोन फारनै साइडखौबो जों सुथेखांबाय बे फारसे साइड फारनैबो साइडखौ सुथेखांबाय जों ओमफ्राय दा बेयावनो जोङो नैबेखौबो थननांगौ ना बेफोरबायदि जाहैगोन ना आखाइखौ आंनाव बिजिदो सुथेगोन बिनि थाखायनो आं आखाइखौ सुथेयाखै दा नैयाव बिसोरो लबरबो सोजायो सोरबाफोर लबर सोनानै गाननो गोसोब्ला लबरबो सोजायो आं बेखौ ओरै फारसे थननानै ओरै दिरुं सोनायनि खालामगोन बेखौ सुथेना लानोसै आं दा नैबे गस्लाखौ आखाइजों सुथेखांबाय ओमफ्राय नैखौ होना होसिगोन आङो बेखौ आवगायनो बानायखाना दोननाय दंमोन लोगोआ गांसे गस्ला बानायनो होदोंमोन ओमफ्राय बे समावनो आङो ओरैनो कानि आग्लायनायखौ बानायना दोन्दोंमोन ओमफ्राय बेखौ इयाव बेफोरबायदि होसिगोन ओमफ्राय जाबाय बे गस्लाया दा ब्लाउसआ कमप्लिट जाबाय नै आखायाव बेफोरबायदि बिबार होबाय आं बेफोरबायदि बेयो बेक साइडनि ओमफ्राय फ्रन्ट साइडनि आं बेयाव दिरुं सोना लासिगोन नोंसोर बेयाव लबरबो सोना लाजायो ओमफ्राय आं बेयाव दिरुं सोगोन दिरुं माने बिदिनो कानिनि माबा मोनसे लेस बायदि फिटिया बानायनायाव सोनानै खानाय बानायसिगोन लबरबो सोजागोन 5 hours later. आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय गासिनिसिमबो साबायखर थाबाय।